Hello guys. फैलायबाय गैला नामाहाय गय जानायजोंलाय गाइसमोन गय जानाय र' बुरै जादों सेखायाबो खिदानबा बखायो सयथिबो माथो रोसि सिदोंलै गोरलैथार गयानो सोर नायनानै सिरि सिरि लायगोखो कमेन्ट खालाम जोंना मादासो जायोलां मादा हाखारों बायदि गोफाथारहाय अनिराम केलकाटारि वेलकाम फ्लिपकार्टआव पेक खालिना हर एसे गय खोन्था पेक खालामना हरनांगौ आरो ना गयानो गोरलैथारहाय नै खामानि गैया बे थाइसेयासो मोजां जाबा जाबाय मादासो जायोलां मादा गाइस कमेन्ट लाइक दा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय सेखायाबो खिदानबा बबायदिसोलै सयथिनोबो मा एसे बुथासिखायो बहा थांखो ओंखाम जाबायबो नामा ब्रा नोंलाय गय जालायनाय ओंखाम जाखांबाय दानिसो जाखांथारदों जाखांनायनिथ' गय जानायदोंहां गणेश वेलकाम डेन्जारहाय होनदां ना मुसारि गुड मर्निं वेलकाम आसियाव दानना लालाय बावोना बावा होनदों आसियावबालाय बौगोन आरो आसियावबाफोरखौ बौगोन माल बुस्थुखौबो बौआ टु लाइक दानो खिन्थु थेंक इउ स' माच मुसारि लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानायहो खिन्थु आरोना ओंख्रिया खारदै खारै गोजामोन आरोना ओमफ्राय आलु मथर एवनाय निरामिससो दिनै गैलालाय हालां सेखायानो इमान बुरथा जाना दोङो सयथिनोबो सालायलांबाय आखायासो मा ओंख्रि जासोखो सोर ओंखाम जागोन ना जायाखै खोन्थाहरदो आंनोबो बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय गोथाव मोनदे खि होनबाय आरोना मिरामिससोहाय दे गया आंनोबो उसुमानोनो लेंहरनो हायाखै सेखायानो खि दानबाबो बौवैबायदिथार मानसिखौबो बौगोन वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय उसुमा बोराय सिख्लाखौ लेट्रिनाव गारना दोननो नांगौ मार गोबाव जाखायो आइदिया मिथिबाय होनबालाय लेट्रिनाव गारना दोनैखौ रं दायो खि नांना गोबाव जायो खोमा ना जा किउटि नुखादों उसुमा बुरि है नोंखौलाय मा बुंनोब्रा नुवाबाबो किउटि डाइलग मारिखाथारो जन वेलकाम हाय फ्रम मा होनखोलै मिथिलां गोरलैहाय बिगुर दोना जागानाहां जोंहा दिनै मिरामिससो खि मंगलबार ना मा ना बेदर जाखायो जाया जोंहाबोनोथ' बेनो मा ओंख्रि जाखो उसुमान ओंख्रिया खारदै गोजाहाय खारदै खारै गोजा मैगं आलु मथर एवनाय
सेसिला नार्जारि वेलकाम वेलकाम हेलौ आगै मा ओंख्रै संखो होनदो जाखांबायसो जोंना आब'सो जागोन ना मासो जागोनथाय नै तामुल खावाया तामुल लेमगासिनो जाखांनानै जेसिला लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आदसा गोथाव होनदो नोंसालाय माथो ओंख्रि जाखो बिसालजि अखा हायाखै नामा नोंसोरनिथिं अखा हायाखैथ' दाखालिसो मोनायाव हादोंमोनहाय जेरावबो सान्दुं जें जेंसो दुंदो जोंनिथिंलाय सान्दुआसो जें जें दुंदों माथो अखायानो गैया सेहिला आब' गुड मर्निं होनदो आरोना मुसारि नोंथाङा सानजु वेलकाम वेलकाम आरे कन खा बासा हो मा होनखो आदसा बल राहा है होनदो आरोना जोंनिथिं तामाम हागासिनो बारबो फैदों आयौ जोंनिखि माथो सान्दुंआनो थिं थिं गोसाथारसो दिनैलाय दानख्लाब नामायलाय वेलकाम वेलकाम आइ लाभ इउ नामा दानख्लाब सुख्लाब दानख्ला होननायानो जाबाय फैलानिया ओमफाय हेलौ आगै एम बिसाल गुड मर्निं होनदो आरोना ओंख्रिया आलु मथर कबि टमेट' बाथोन सोलै होनबायानो गोथावसो मासो सानदु कनसा जागात का है आप होनदो आरोना आसाम जाथ'वाखै दासो संदों होनबाय आरोना ए जेसिला आब' गुड मर्निं होनदो आरोना जेहिला अ होनबाय आरोना जोंहा मा ओंख्रि जासिखो गाइसमोन सोरबा आंदो गय जाफानोबा फै हाथाय मानसि गारांदो जियाव माबाबा मा होनो ओरै जगेट जगेट आं हाथाय मानसि गारांखो हाथाया मेनावजोबो मसाहारिया जोंना मा होनखो मन्दिरा खिजा आराम मोनखायो आं नोंखौ होनदोना थेंक इउ स' माच दानख्लाया मा खालामदो ब्रा होनदो गय लेमदों नै गय जानोबा फैदोंसो बिसाला जोंना मिनिबाय आरोना दालि अमा मोनजानो नागिरदों दिनै ए माथो गोथावथार माथो सानजुआ मा बुंखो आप पार्टनार कि नेम एसे मा होनखो आंनि नामा दिनैसो मोजां गयखो हो दिनैसो मोनजागोन गय बिसाला माखौबा मिन्थिबायहाय होद दोनबाय आरोना बिसाला अन दं आगै आं एसे बिजि होनदो दे अके जेबो नङा दे आब' दानख्लाया थांगासिनो होनदो फैदो आरामसे गय फाथै सुनै लगायलायना होगोन आं बिगुरबो दोनबावलायदों नै नोंसोरनि थाखाय एलबियाव नुवाबा गोसोखांबाय थायो आं नोंखौ खिन्थु थेंक इउ स' माच बिदिनो गोसोखांनांगौ आंलाय सानो आंखौ रावबो गोसोखांथारा नामा खबर लाथारा होननानै गुमैया बबेनि जाखो नोंना होनदों गुमै गैयाहाय गुमै गैया गुमै गैयिखायनोथ' बेफोर एलबिफोरखौ होलाबाय नुवाखै रायज्लायनो रावबो गैया नालाय नोंसोरजों रायज्लायस्लाबनो फायो आं गया बोरै दा जानोबा फैदो आंनो दौना हरदो उसुमा खान्दिसे होनदो र' नै गयाबो गोरलैसोलै सोराब नामायलाय वेलकाम आइ लाभ फ्रम
मंगलदै मुदाबारि नामा आदसा जा नायनो लुबैबाय थायो आं नोंखौ खिन्था साबा दाङाखोनो साबा दाङाखौनो नायनो लुगैबाय थायो होमबा साबथारिखौनो थगायदोंसो नामाब्रा आंदो थगायाब्रा नङाबालाय गोदाव सोराव एल बि फोरावलाय मानो गोदावला फैबाय थानो एल बि फोरावनो टाइम पास जोंफोरनिया ना मा होनो हाथाय मानजिबाय आं उसुमा जा दुखुथियानिल' स्टेटास होखायो फाग्ला गैजाया नालाय दुखुथिया जागोनथ' र' गैजायाना मा बुंबावनो आरो उदियासाल दैमारि वेलकाम हाय हेल' खावसे जाखागोन आं बेथोनदो गया जानो लुगैना दोनखायो गय खावसे जाहोनोसै लोगोफोरा दुखुथियासो होनदों होनबायना फाथैयाबो नेक्खादा माथो गोफाथार नङालै दुखुथिया नङालै दुखुनिसो होनदों सरि दाबो जायाखै मोजां फरायफिन होनदों आरोना जाबाय जाया मोजां फरायनोसै बाखगमान दुखुनिसो होनदों जाबाय बुजिबाय एनार सफैनो हादों वेलकाम हाय टिक्लि होनदों आरोना हाय टिक्ला लाइक थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय एनार ओमफ्राय आयौ खि जा गोथाव जाखादों माथो खि आंसो जानो लुबैलायबाय दखानाव बायना जाहैदो होमबालाय दांथ' मन'सो लाना नोंसोरनो हरनो मन'सो हरनाय नोंना पेकिं खालामना हरनो हानायबालाय हरगौमोन आं गय गोरलैसो माथो गोरलैसो गोरा गैयाहाय दा गोरा जाथ'वाखै बिगुर दोना जादों बेखौनो एनारा मिनिबाय आरोना मा ओंख्रि होनबाय आरोना ओंख्रिया माबामोन खारदै खारै इनिफ्राय आलु मथर भाजा आगसि जाना माइलाय मा नाम इलाय वेलकाम हाय हेल' फेदोलै गाज्रिमोन गया खाब गोसाथार जाथाराबा गय फेयोहाय गावहा आंनो दौना हरदिया गावल' जाबाय होनदों आरोना न' दौना हरनोसै दे होनबाना खावसे नामा फाप गोसालै गया दानख्लाया जोंना ओरै खालामबायलाय आरो थेंक इउ स' माच मोगथां सरगियारि वेलकाम हाबा जासिगोनबालाय दाना थैस मनिफ्राय खोनाखोब्रा जानला मानला गोदाव सोरावलाय बेयाव लिरनाय गैथ'वालै आंहा हाबा बिदि लिरनाय गैथ'वा आंनिया बेयाव ओमफ्राय एनारा टिक्लिनि एल बि होग्रा जायगाया बेयावल' नेट मोनो दां बेनोथ' नेटआनो मोनखाया जिअ' सिम थैबाबो गरायफबनायसो थैबाबो नेट मोना नों जिअ' सिमबा जानियाव नेट मोनो एयारटेला जानियाव जानाखि ओमफ्राय दा सान्दुं गोसा गोदाव सोराव बखि सहैना होनांगौ जाखो आंलाय दे जाबाय होनदों आरोना गोथावना
गोथावना थावा होनलाय सोरहाबा आदा जेम्स मोननि खाथि जायो नामा नोंसोरनि गामिया होनदों आरोना खाथि जाया एसे खाथि जायो जानायालाय एमाराफा सफैनो हादों आंनि बे बोरायबा फावदुरि गालि होनबाय आरोना मा बुङोब्रा बेलाय आं बाराबा बेखौबो जाबावगोन दानख्लाया थोरिखा नामा थोरिखा नामा मोगथा गोदाव सोराव जायो नामा होनबाय गोदाव सोराव लाइक फ्रेन्ड थेंक इउ स' माच ओमफाय गराय फबनायावलै गराय फबनायसो खामानि गैया थाब हाबा जानाङा दे खि जाखायाबाहाय बेयाव हाबायानो लिरनाय गैयाबालाय आंहा सोर लांलाबायनोसै गोदाव सोराव दालाय एमारा लाइक फावदु होनदो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय बाय दावले बा दाउला राजाया थांसैबो आंनोबो जासुलि होनदों नों थाबासो आं हरगोन नोंहा खारनोसै दख' मना वेलकाम पागल होनदोंना काहा से पागल दिखती हो रे बाबा बाय बाय हाजोआव होनदो दे दाउला राजा जेरावबो बेरायनो थाङा नामा जों थांथाराखै गोबाव जाबाय महात्मा गान्धी आबौआनो गैयाबा माबोरै बेरायनो थांनांगौ जाखो महात्मा गान्धी आबौखौथ' नांबाय लोगोआव लांफानो मोगथाङा लाइक दा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय सुसिलाया जोंना अन थेंक इउ स' माच ओमफाय आं पाबजि गेलेनो गावलायलायनोसै नामा दे होमबालाय आं दसे सिरि नायखुमानि र' सिरि नायखोमानो फाग्लाया सिरि नायखोमानोसो ओंखारबावलायो आं हरल' दे फ्रेन्ड आं डिउटियावसो दंबा होनदा दे जेबो नङा दे नाम्बारखौ नांगौमोनलै आब' होनदाना नाम्बारखौलाय बोरै मोननांगौ जाखो दालाय एनारा मिनिहरबायलै सुसिलाया मिउजिक खोनासंदों खोमा कुब्रा वेलकाम हेल' फ्रेन्ड हेल' होनबाय आरोना जोंना ओमफ्राय एल बि फोराव नाम्बार दाहो खि होनबाय आरोना बेनोथ'लाय गासिबो लाखागोन माथो जाय सिरि हागो सेभ खालामना लालायगोन खोमा कैसे हो मैं अच्छी हो एन नार्जारि आंनि बेयाव बरायबाय हेल' इन्स्टायावनो नायबाय थानोसै नोंखौ खोन्थानि मा होनदाना आंनिया इन्स्टाया टिक्लु मोसारिहाय टिक्लु मोसारि इउ टाइटेल होनदाना मुसारि आं लाखोमागोन नोंनि नाम्बारखौ होनदों आरोना मोनथिखागोन आं नोंनो लाखोमा खागोन हेलौ होनना रं नाम्बार खामलायगोन इसोरो ओमफ्राय दानख्लाया टिक्लु होनदों मोसारि ओमफ्राय रेनिं ना मायबा होनबायलै एनारा जोंना मिनिबाय बिनानावफोर दंबा लाजागौमोनलै होनदोना बिनानाव गैयालै आंहा आब' मोनसे हाबा जाजोब्बाय आं लास्ट पेन्देल आंना लासाय बिब'फोर दङ हाबा जाजोब्बाय ओमफ्राय आं बिहरनोसै इन्स्टायाव होनबाय आरोना मोनगौबासो नागिरलाय
नागिरलाय आं मन्दिरानि नाम्बारखौ लाया टिक्लिनि नाम्बारखौसो लाखोमाखै मा बुंबावनो आरो नोंखौलाय जानला मेनला बुंखायो मानसियानो गोदाव सोरावसोखा गोदाव सोरावसोखा मानसिया मा ओंख्रि जाखोब्रा गाइसमोन खोन्थाहरदो खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जासो मोसालाय एसे जारौ होनदाना बेयाव माबायदि मोसानांगौ जाखो आंलाय सल' गैया मा गैया कनसार्ट गैया मा गैया ओमफ्राय आं जायाखैले होनबाय आरोना दाबो जाया दाबो जाया आरोना आं बे गय खावसेखौ जाबावनो लुगैबायलै जाबाथाय जाबायानो आं जायाबाथाय जाखाया आंखौ रावबो थिनना मोनखाया जोंनि उदालगुरियावसो फैखागोन दा नोंलाय होनदाना अदालगुरि जायगाखौ नुफेराखै आं अदालगुरि जायगाखौनो आं नुफेराखै बोरै थांनांगौ जाखो जाबो गोफाखायो गयाबो नेमफोरखौनो इन्स्टायाव हो नेमफोरखौनो इन्स्टायाव आलादा फेसबुकाव आलादा इउटुबाव आलादा लायो नोंखौसो आंखौसो कनफिउस खालामो होनबाय आरोना बिदिनो कनफिउस खालामनो लाखायोबालाय आङो ओमफ्राय एक्स साबेसे खामखो होनबाय आरोना एक्स गैयालै आहा रावबो जायखौनो लागोन बेखौनो लाखागोन रावबो एक्स टेक्स गैया जायखौनो लायो बेजोंनो थांखागोन रावबो एक्स टेक्स गैया ओमफ्राय जेसिलाय अन थेंक इउ स' माच नावकाता जोंलाव जोहोलाव फुरि पार्कआव फै होनदों नावकाताखौ एसे मिथियो ओमफ्राय आं थांफेराखै आरोना गयबुरि होनबाय आरोना दिनैसो जालायबाय गयबुरि जाथाराखैमोन गोबाव जाबायमोन जि गोफाखा गयाबो मा बुंदोलै बे एनादाहा साला मा होनगोन बेखौ मा होनोलै बे बिदिखौ खोन्थाना होग्राखौ मन्दिरानि एक्स बि एबा 10 जन जाबाय लालाय गारलाय इसोर थैखागोन आं इसोर दिनैसिमालासि खासेखौनो मोनबावाखै 10 जोन सिमां नुदो दा नोंखालाय बेसे फल'वार्स दङ इन्स्टायाव होनबाय आरोना फल'वार्सआनो माबाल'हाय 2K ल'थार खामानि गैया ओमफ्राय बावखुंग्रि गाखोनो फै हो देग्लाय जोंनि क'क्राझाराव सानैजों दा अके आदै आथिं मिजौबायलै थांगोन दे गाइसमोन सोरदो आखाइ हमलाय हमलाय गाखोनांगौब्रा आंहा बियोबानो गैजाया सोरदो आखाइ हमलाय हमलाय गाखोनो थांगोन बेयावलाय मालाय आखाइ हमलायना गाखोलायो एनाल इनफर्मा एसे साबेसे सिख्ला जायालै नोंसोरजों बेथोनोबो आंजों 1+10
मा 12 नामा? जाया बिदि जाया बिदि जाया बिदि नंथ्रा बिदि नंथ्रायो बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालुना बयबो थांगोन ना नों गाखोहैनो Kemarin Holanda deh guys dan klep Boria biarna Boria dan klep ni full formखौ मिथिया लासिनो मानो नेगेटिभ कमेन्ट हरदों नों बोरमा दानना सेसिलावन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जोंना नोंनि अमाखौ जानो थांगोन दे जेसिलाब' अमा बेदरखौ बिरदाव सफैनो हादों आंनि बेयाव फरायबाय हाय नोंना दंना गैया सना हो हाय नोंना दंना गैया माया दंना गैया माखौबा सोंखो दाबा मायाबा दंना गैया जाखो खस्थ' हरना होबाय माबा अमाहां एलबिनैफोराव गोदाव सोराव फन खालामबाय थायो मानसिफ्रा गैयाबा आं दं सना दाना अके गैया गैयाहाय गैया फटाफट कमेन्ट खालामदो गाइसमोन जारलासो सफैदों आंनि बेयाव फरायबाय हेल' सना होनजाना हेल' ओइ हिनजाव गोदाननिसै होनबाय आरोना जै हिनजाव गोदाननि जै फैथारा आं ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनदोंना ओंख्रिया माबाहाय खारदै खारै बेनिफ्राय आलु मटर एवनायमोन आरोना मिरामिससो दिनै आंनि मबाइलखौसो हें खालामजोबसिगोन बिसोरो खारजोब्बायलै गाइसमोन मारै हें जादों मबाइला माला मबाइल गोदान मोनगोनब्रा दुखु मोननाङा दे जारौ होनदों आरोना जेबो मोना दे आं माखौ दुखु मोनलाबायनो नों बहानि जारौ होनदों आङो बाक्सानि आरोना बरमा बाक्सानि दिनैसो नुबाय सनाखौ आंनि होनदों आरोना जारलासोआ ओमफ्राय एम नार्जारिया बि एबा हरग्रा हो हरगासिनो हनै बि एफ नङाब्रा गामिनि बाजैसो हरदों आरोना ओमफ्राय बिदावा दुखु मोननाङा दे जारौ होनदों मोनाहाय मोना ओमफ्राय दा ओइ आगै सना मोजां मोनबाय नोंखौ होनदों आरोना ए मोजां मोनबाय नामा मोजां मोनबाय आं नोंखौ मोजां मोनबाय जारलासो सना आंनि जिरख'नाय दाना आयौ एसेग्राब होनलाहाय लाजिलां जिरख'लायनाय होनबा बिरदावा अन थेंक इउ स' माच सुबिन वेलकाम हेल' दिदि सना होनदों आरोना हेल' दीदी सोना बोला है गोदाननि गोथार अननायजों बिहाव बिखुनजोनि बोर सारस्रिनायजों गोसोआ आंनि जेरैबो उदां अख्रांनि
अखाफोर गावदां सोर मिनिनाय हरजोबखो जाय हरदो थेंक इउ स माच दे मिनिबाबो इसे मोनसे आंहा मिनिबा माथो ओंख्रि जानायमोन खि दाना ओंख्रिया खारदै खारैमोनहाय बेनिफ्राय आलु मटर भाजामोन दानख्लाया मिनिबाय आरोना दानख्ला होनलाय बहुत किउटि हो किउटि एसे आपुनि दिदि होनदों आरोना थेंक इउ स माच ओमफ्राय बेसे इयार्स जाखो नों होनदों आंनिया बुरिबायलै 23 इयार्स बुरिबाय ओमफ्राय खाफालाव हाबा लिरनायानो गैला माथो आंनालाय बिद' मोजां जादों आरो गायबाय था हो माखौ मा गायबाय थालै हिट खोनादों संखौ होनबाय आं ओरैनो जानला मोनला खनखायोलै आंना सं खननाया जाया दे आं जानला मोनलासो खनो जाय जि गोसोआव फैयो बेखौनो खनो आङो मिनिनाङा रोङा आं सल' खननो बिदावा ए होनबायना दानख्लाया बाय बाय होनबायबो दे दानख्ला बाय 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 थ्रा थ्रा जारलासोआ सना नुबायलै जोंना खनबावलाय सल' दोंसे दाना मा सल' खननांगौ दा मा सल' खनबावनांगौ जाखोबा गोसो थोआ साननाया दाना बोरैबासो गलिलांबाय नामा हैस लाजिलां इदिबा जारलासोआ सना होनबायलाय माखोबा खांख्रायनो वेलकाम आंनि बेयाव बरायबाय खनबावलाय सल' दोंसे होनदो आरोना जारलासो सोरबा फैबाय खोमालै बिरद'आ दे जारौ बाय बाय होनदाना बाय बाय खांख्राइ मिनिफैदों ओंखाम मोनजायाखै बोला हो गैयै जोराबखो ना मा होनखो बुजि मोनासैलां खांख्राइ राजानिखौ दे उसुमा बाय बाय होनदो आरोना जारलासोआलाय सोर जाखो ब्रा बिसालसो खोमालै बेयो बिसालसो दां बिलाय सोर जाखोलै बिलाय जारलासोआ उल्थां फाल्थां जाबाय उल्थां फाल्थां जाबाय नामा नोंसोरसो उल्थां फाल्थां खालामदों आंखो सनाखि नामा सोर जाखो जारलासोआ साला आंखौ उसुमा होनलाय फैदों बाक्सायाव मा पार्क फेमासलै होनदों आरोना मा मिथिगौ आं दा मा पार्कआबा फेमास दाबा आं जेरावबो गिदिंनोनो थांफेरा उसुमाबुरि आयु सयथिबो सोरमार बियो गोदाव सोराव सोर उसुमाबुरि होनदों आंखौलाय गोदाव सोराव सोर बियो गन्थंआव खेबना होगोन आं बेखौ ओरै खांख्राया जायखि जाया आइ लाभ इउ नामा जारलासो जायखिजाया आइ लाभ इउ नामा मानोदि बिदि जायो मानोदि बिदि जायो गोसोनि साननाय बे उसुमाखौ सोर बुङो दे होनदों आरोना बिसालासो बुङो दा बे उसुमाखौ बाक्सानि जाना मिथिया होनबाय आरोना आं मिथिया आं बेरायनोबो थाङा बेरायनो थांनायबासो मिथिगौमोनहाय आं बेरायनोबो थांफेरा पार्क सार्कबो नाया आं मिथिफेराना आंनो बहा मा पार्क दङ
बबाव मा पार्क दं आं मिन्थिफेरा बिटिक्लि नावमा एसे कल फैयो होनबाय आरोना एल बि बासो हरोब्ला मानसिफोरानो एल बि बासो हरो जालासदि अब्ला बाय बाय उसुमा गुसेंग्रा जावनो थांनोसै आं थाथ'दोफा नोंसो ओरै जारला लाना फैफ्ला द' जारला गोदाव सोराव आंलाय सिनायहायाखैमोन सन्थस वेलकाम लाइक डान थेंक इउ स' माच सन्थस लाइक देनि केलिए माथो लाइक दानदो लाइकआनो बारायाखै फरटिन नुबाय थादों आं दहायनिफ्रायनो लाइकखौनो होआखै गाइसमोन आंखौ अनथारा आरो मा मोनबाय थाखोलै इसलाय पालसार सफैलायबायहाय थेंक इउ स' माच आंनि एलबियाव बरायबाय लाइक दा थेंक इउ स' माच पालसार गारि नामा जारलाया नों नंगौना नङामोनब्रा पालसार नों नंगौना नङामोन पालसार जारलाया आयौ 50 एमबि थांबाय गाइस गैखाला दसेनो थांखायो आरोना एलबिबा मा एसे एमबि जायो इसोरलाय फैसा थाखा गैयिफोराव मद मादि आबौआनो गैया आंजों लोगोआव दानि जुगाव पारमानेन्ट चेनेलजों एलबि बेरायजाया मानसिफोरा कमेन्टफोरखौ नेगेटिभ सानो होनबायना ए बिदिसो होमबालाय बिदिसो जाबाय होनबा जुगानो सोलायबाय माथो होनबालाय ओमफ्राय पालसारा सोर ओमफ्राय पालसारा सोर जारला होनबाय आरोना जारला जारला जारलाखासो फैदोंमोन उसुमानो मालदारथार नामा नोंसानो मालदार बिराद मालदार मा बुंनो बिलाद मारदार नामा दानि जुगानो जुगसो जाबाय नामा गोदोनि दिनावलाय गोदोनि दिना सफैफिनबाय नामा आंना बेलेगसोलै सल'आ एस पि सफैनो हादों आंनि बेयाव बरायबाय माथो मिनि फैखोसो फैग्रा प्रानजित ब्रह्म ओइ मा नांगौ नामा होनदों माखौ नांगौ नामालै एस पि आ लाइक थेंक इउ स' माच एस पि लाइक होनायनि थाखाय खांग्राय जायखिजाया आं नोंनि गोदोनानि सबाय बिमा फिसा नुनायखौ फसायबाय होनदों आरोना आयु गोदोनायावलाय बहा सबाय सिखोन नुहुरखोब्रा आंनावलाय अ माइ गड देयार नामा अ माइ गड नामा ओमफ्राय एमा गार्लफ्रेन्ड नागिरना हरदरा नोंसोरनि लोगोखौ होनदों आरोना नोंसोरनि लोगोखौ होनदों आरोना मालाय आसरित साला दानि जुगाव थाखाजोबोलै मालाय बुकिं थाखाजोबो दानि दिनाव बुकिं महेन्द्र वेलकाम हाय हेल' महेन्द्र हेल' गारामा खोलाबबायलै एस पि आ मा ओंख्रि जानायमोन होनदों आरोना ओंख्रिया खारदै खारै बेनिफ्राय आलु मथर एवनायमोन आरोना आथिं मिजावबायलै गाइस आदै थैनाय बायदि मोनखायो बै गोदोनानि फिसा गोसोम फिथरा मा जिनिस थिख्लि होनदों आरोना मिथियालै मा जिनिस उन्दैनिफ्रायनो मालाय गोसोम जिराद खालामना हरखादोंलै
Mahendra, hai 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 hai. SB औ टेस्टि होनदाना नोंहालाय माथो ओंख्रि जाखो SB आंना गस्लायालाय औ नोंसो नोंनि नामखौ बावगारबाय थायोलै आङो लाजिबायलै आंबा लाजिबाय आं गैला एबार ओमफाय नोंसा हिन्दु ना ख्रिस्टान होनदों हिन्दुसोलै जाहा हिन्दु ओरैसो ओरै सोर उदलाला बेलाय नामखौनो मानो बिदि लाथारदों अयनाय खोनाथारदां आं निलबेयाव बरायबाय हेलौ हेलौ औ उलाला उदलालानो सरि सरि उलाला उलाला नामा फुंखा बर' वेलकाम हाय हेलौ आब' होनदों आरोना हेलौ हेलौ आगै देखाया नायबाय दं देख्लाया नायबाय दं जना सोब्बा नाहरलाय इखौ खनसे थावनो मा नायबाय थादो इयो मबाइलखौ अफ खालामना लादो इयो दहाय जांख्रिखाङा थाथ' अ खांख्राया थाथ' टिक्लि आं खारबाय होनदों आरोना दे खारलुं खारदो होमबालाय लाइक दान थेंक इउ स' माच खांख्राइ राजा सान्दुङाव दोनना अफ जाना थादों मबाइला नंथ्राबेलै नंथ्रालै इयो अफ खालामना लानो होननानै लाखाथारदों मोनथिखाथारदों आंखौ जाहाथे आं हरनो हायि नामा नंथ्रायै नंथ्रा खांख्राइ राजा नङालै खांख्राइ नङाब्रा आंसो दोनदो नामखौ नोंनिखो आंसो दोनबायब्रा राजाखौ हसालै नामा दे माथो खालामबाय थादो दिप वेलकाम हाय मा होनखोलै इखो मोनथिलालां इखो होनला इखो असाइस खोनाथारदो हाय थेफा नामा बिसा बाजै मा फन हरबाय थादोलै आंलाय मा खामानि दङ मासे एखनदाय लासेथारायदों हाय थेपा होनदों आरोना थेपा नङा मतिसो जाबाय ए मा खोमोनसि हैद जानला मेनला होनखायो एनादा आं बिजों नायखुमादोंमोन दे होनबाय आरोना माजों नायखुमादों वार इउ दियार नामा आंना सिदा सिदालाय मोजां आंना सिदा सिदा थब्र' बर'सो मोजां एस बि आवन थेंक इउ स' माच एस बि मा ओंख्रि जाखोलै खोन्थाहरदो मानसिया घन्टायालाय सेथारनांदों माखौ फन हरबाय थाखोब्रा मानि गोनांथि जाथारदों आंलाय आंहा गाज्रिलै खबर होनदों आरोना बड' बय हिर' वेलकाम वेलकाम प्रानजितसो लिरनो होदों ए धरमाय माबायदि मानसि बेयो आलु जोगोनारसो बावबाय आंनो आयु बावलायलांबायबो एनारजों ओमफ्राय खांख्राइ वाला जोलाजों कमेन्ट खालामदोंमोन ए नोंस' ए सिनाय हायाखिसैमोन आं मा लिरना हरजोबखोब्रा सिनाय हालालां इदिबालाय
मायो लिस्टि फुनो दामि देरबाय माथो नोंबो नानि दाना दिनै मानसिफोरानो गैथारा आंनिया टाइमा एथायावसो नालाय होनाया दिनै थाबनो होबायना एनारा नायखोमादोलै सोरखौबा सोरखौ नायखोमाखो एनार हमथानोसैलां खनसे है दानबायबो नामा थाखो दा एनारा नोंखौ होनदो आरोना दा कमेन्टआसो थाबथालाय लांगोन आंना रावबो गैया नामा न'आव होनदाना दङ दंजोबो गासिबो जाहान'आवनो साब्रैल'खा नेटसो स्ल' खालामजोब्बाय आंखौ साला फन हरना माथो कमेन्ट नांथाबबाय खोमाहाय एबार कमेन्ट नांथाबायलै एबारबा